हेलौ लोगोफोर, शुटिं खालामनो फैदों नै। ओमफ्रायो जायगाया नै जोंना एकदमबारे खासिबारिजोंसो थांनांगौ, गंनानैसो थांनांसिगोन, गंनानै ओरैजाय इदि गंनानैसो थांबाय नामा? सोरनि लामा? इदि गंनानै थाबायनांगौ, फाग्लासो जागोन। खासिया मोखां उजगोन दे खिन्थु। मोखाङा मोजां आवथे, नङाबा बौजाजोबगोन बे। आयु, नै जि गोजौ गोजौ खासि। खासिबारि जाजोब्बाय। ओमफ्राय बै गोजौ बानायगोन आरो जोङो शुटिंखौ। बे जाहैबाय फाथो, बेयाव फाथो फोदों। मोखाङाव बौवो ना खासिया, ओंखायनो मोखांखौ आवथेनांगौ। लांदां मोनफैबाय नै, लांदां। बैसोर गाखोनायाव थांसै, एबार बानायनोसै बेयाव शुटिंखौ। बिराद मोजां बेवहाय खासि बिबार, बेयाव गुफुर गुफुर बारदों। ओमफ्राय जों बेवहाय फट' खेबगोन, बेखायनो फैदों जों। ओमफ्राय मोजां मोजांनो नैबेयाव बन दङ, ओमफ्राय नै बिथिं दंफां, ओमफ्राय बै गाहायाव दै दङ। नै बे खोनायाखै? बेहाय जों आगोलाव दुगैयोमोन। मा बिहरदों नों? बियो दा हराखै नोंनाव बियो? दैया बे सारा जाबाय। आयु, लामाया। ओमफ्राय दा Mistake जादों बारा। टाइमा जाहैबाय 4:52। सुग्रेङा नै, सुग्रेङा। अबाव नागिरराखै बे गथ'आ? ओमफ्राय दस्थ' लोगोफोर, आङो गोबाव सम जाबायमोन ब्लग बानायनाया। आयदै हा, नैबे नाराया थुदों नै, बियो सामथाय बाजोबसिगोन दा। नोंनाव मोननै आगारनांगौ। वडां गोलै वडा, आयु नै लेवडा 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 लेवडा। आंनाव बाथाबजोब्बाय होनदों। गिजि सोरगिदिं बाथाबजोब्बाय लेवडा, आयौ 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 आयौ। नायखौ एसे। जाफैला आंनावहाय। जोब्बाय जोब्बाय, शुटिंआ जोंना जोब्बाय, दिनै जोबथ'बाय, थांफिनसै दा। हो एलाय खासिबारि खासिबारि एबार लांफिनांसिगोनलाय। मावनांगौ। फट'जों जाखोनाखै? हेल' गाइस, थांफिनबाय नै लोगोफोर। जोंना खामानिया जोब्बाय, ओमफ्राय जोङो दा बांसिन जाबाय। थांफिनबाय नै, अ थांफिनबाय नै, फैफिनबाय फैफिनबाय। Awesome man, awesome place. मा जाखो? ओइ लेवारा नै, बरिया। खामानियाव गैला बियो। जि लेवार दंखायो सयथिनोबो। आयौ आयौ, बाथाब बोजोब्बाय दा आंनाव लेवारा। ये देखो खासिबारि खासिबारि। आ लामाया अबेजोंमोनथाय? जि गोजौ गोजौखा नै खासिया। अबेजोंमोनथाय जों फैनाय लामाया? आन्दायबावबाय दे। अ नैबेजों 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 नैबेजोंमोन जों फैनाय लामाया। जि गोजौ गोजौ। ओइ लेवार बागोन दे, मोजां नायखा। Cute girl, oh my God. थांसै जों एबार। ओमफ्राय जोंना लामाया बोरै मान? खासि सिं सिं थांसै। ओ मोखाङा आवथेखा दे, मोखाङा आवथेखा, मोखाङा आवथे। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय नै सानफ्रामबो ब्लग बानाय। आयौ, मोखाङाव हायब्राजोब्बाय, मोखाङाव हायब्राजोब्बाय। बारग'बाय, फैदो फैदो, खुनुरुखुम हाग'बाय दिनै। नागिरो, नोंखौनो नागिरो। औ दाना नै जों बेखौ बारनांसिगोनलाय नै, सिगोनलाय एबार हाब्रु हो गावबाय। थांबायमोन। बेखौ बारनांसिगोनलाय दाना नै। र' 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 र'। बारदो दे, बारदो। बारहरनि आं सेस। हाबगोनलै। है हाबजोबसिगोनलै आथिङाव। आइ आथिं गोबाव सुबावनांगौलै दाना, हाब्रु नांजोब्बाय। फैदो फैदो फैदो। भलिबल, ओइ भलिबल हाबाय। मोनफैबाय जायगायाव मोनफैबाय, थांसै जों दाना। ओमफ्राय आथिं सुगौमोन, आयु अबाव सुबावनांगौ दे। बैलाय बै सुगोन। अबाय? बै दै दंना। फैदो सुहैसै होनबालाय, आथिं सुहैसै। दा जोङो फैबाय दै फाग्लायाव आथिं सुहैनो थाखाय। आथिं सुनो फैदों दैयाव। मेंबायलै। एक्ट्रेस बिथाङा नै। आयौ जा साइस नुदों जायगाखौ अनलायदेरा। आथिं सुनोसै दैयाव। दैया गुसुथार। थांसै लोगोफोर, बाय बाय। दिनैनि भिडिअ एसेयावनो जोबथ'बाय, बाय बाय। आयौ फारसे आंना।